खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया खुलुमबाय आं सुजुमा बर' दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय टेट आनजाद होग्रा बिजाथिफोरखौ कचिं होनायखौ जागायबाय दाब दाब जायगायाव टेस्ट मेच खेला सोलिगासिनो दं US अपेन ट्रफिया फाइनाल जाना थांबाय मैया 10 सेप्तेम्बर खालारनिफ्राय बेलासिनि 3 रिंगानिफ्राय सिमेन्ट सापरिनि सिङाव थानाय UN एकाडेमि फरायसालियाव धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायजों लोगोसे सिलाफोथार दख'रा गेजेर जनाय दख'रा सानजा सानजारि नोगोरनि दख'रा आरो सोनाब सानजारि नोगोरनि खौसेथि बर' सुबुं आफादनि हेफाजाबाव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय टेट आनजाद होग्रा बिजाथिफोरखौ कचिं होनाय हाबाफारिखौ जागायबाय जों दिनै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव लोगोसे गेजेर जनाय दख'रा खौसेथि बर' सुबुं आफाद सानजा सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफाद सोनाब सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफाद आरो सिलाफोथार दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि हेफाजाबाव 1 दाननि थाखाय फैबाय थानाय टेट एग्जामनि थाखाय बिनि थागथियारि जानो थाखाय जोङो कचिं जागायजेनबाय दिनै जों बे कचिंखौ SB बड' गोजौ फरायसालिनि लेङाइ गाहाय फोरोंगिरि लोगोसे जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मोनसे समनि आफादगिरि बर' थुनलाइ आफादनिबो मोनसे समनि सोद्रोमा ललित बर' सारनि आखाइजों जों दिनै बे गोथार बुब्लिखौ बेखेवनानै होनाय जाबाय जोंनि मोनसेल' थांखिया बे जिहेतु जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोराव गोबां फोरोंगिरिनि जेंना जानानै दं आरो बै फोरोंगिरि जेंनाखौ फोजोबनोब्ला दानि आसाम सरकार बा भारत सरकारा NCERT नि गेजेरजों जा DLED आरो टेटनि जा मोनसे गोदान नेम लाबोदों बेखौ जोङो उथ्रिथारनांगोन बेनिखाय जिहेतु जोंनियाव गोबां दानिया फै बेखेवनाय हाबाफारियाव नुजाथि फैनाय गाहाय आलासिनि फंनैसो बिबुंथि खोनासंनि मोनसे खुब मोजाङै जोंनि जाफोर टेट होग्रा जोंनि बिजाथिफोर बेखौ नोजोर बोनानै दिनै मोनसे कचिं सेन्टारखौहाय UN एकाडेमि बे गोजौ फरायसालियाव आयोजन खालामदों मास मोनसेनि थाखाय जिल्ला UBPOनि थुनलाइयारि नेहाथारि मानगोनां मनोहर नार्जारिनि 8638496545 नम्बराव कल खालामनो हागोन सोनाब सानजारि UBPOनि नेहाथारि मानगोनां दैमालु बसुमतारिनि 9957386446 आव कल खालामनो हागोन सानजा सानजारि UBPOनि आफादगिरि मानगोनां राजु बसुमतारि 9101291337 नम्बराव कल खालामनो हागोन सिलाफोथार दख'रा UBPOनि नेहाथारि मानगोनां अनिल बसुमतारि 7002339437 आव कल खालामनो हागोन गेजेर जना UBPOनि आफादगिरि मानगोनां हरि बसुमतारि 6001271640 आव कल खालामनो हागोन बिथांमोननाव कल खालामना सुलु लानो हागोन बावैसोनि सिगांनिफ्राय चट्टग्रामाव बांलादेश आरो आफगानिस्ताननि गेजेराव टेस्ट मेच खेला सोलिगासिनो दं गाहायै आफगानिस्ताना सेथियाव अल आउट जाना 342 रान नैथियाव अल आउट जाना 260 रान खालामनो हायो फारसेथिं बांलादेशआ सेथियाव अल आउट जाना 205 रान आरो नैथियाव अल आउट जाना 173 आव देरहासार जायो आरो मानचेस्टाराव इंलेन्ड आरो अस्ट्रेलियाजों बावैसो सिगांनिफ्रायनो टेस्ट मेच खेला जाबोना जोबना थांबाय गाहायै बे खेलाव सेथियाव अस्ट्रेलियाया 8 उइकेट जाना 497 रान नैथियाव अल आउट जाना 301 रान खालामनो हायो फारसेथिं इंलेन्डआ सेथियाव 6 उइकेट जाना 186 रान नैथियाव अल आउट जाना 197 रान खालामो बे खेलाव अस्ट्रेलियाया 185 रानाव देरहासार जायो
दाखालि 9 सेप्तेम्बर खालारखालि निउयर्कआव जानाय US Open ट्रफीनि फाइनेलआ जाना थांबाय। गाहायै बे US Open ट्रफीआव राफाल नाडालआ 19थि ग्रेन्ड स्लाम टाइटेलखौ रासियानि डानिल मेडवेडेवखौ फेजेनना मोननो हायो। बे खेलाव राफेल नाडालआ फार्स्ट राउन्डआव 7.5, सेकेन्ड राउन्डआव 6.3, थार्ड राउन्डआव 5.7, लास्ट राउन्डआव 4.6 आरो फाइनेल राउन्डआव 6.6 मोनना देरहासार जानो हायो। 35 बोसोरनि राफाल नाडालआ बे टाइटेलखौ देरहानायजों लोगोसे 3.85 मिलियन मानि प्राइज मोनो। फारसेथिं दाखालि 8 सेप्तेम्बर खालारखालि निउयर्क US Open ट्रफीनि आइजोफोरनि फाइनेलआबो जाना थांबाय। गाहायै बे फाइनेल खेलाव पिनागेर बियानका एन्ड्रिसुआ 23थि चेम्पियन सेरेना उइलियामखौ फेजेनो ग्रेन्ड स्लाम टाइटेलखौ मोननो हायो। बे खेलाव बियानका एन्ड्रिसुआ सेरेना उइलियामखौ फार्स्ट राउन्डआव 6.3, सेकेन्ड राउन्डआव 7.5 पइन्टआव देरहासार जायो। एसेयावनो दिनैनि रादाबखौ